Hello खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय नै जोंना जालायबाय ओमफ्राय बाबुमोनाबो गेलेगासिनो खाथिनि लोगोआ गेलेनो फैदों ओमफ्राय लोगोआ गेले मेंबायनो जिरायना थादों दसे ओमफ्राय बाबुआ दाय जाबाय थादों आरोना गावजों खारफाबाय थानांगौ ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ बियो भिडिअआ खिन्थु दाख्लैनिमोन दे आं दिनै होफानाय जाबाय दाख्लै फ्राइडेनिमोन खोमा आं ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना मेंबायनो दिदिया मेंबायनो दसे थादों नोंबो जिराय दसे अनला दाउ संनो नागिरदों नै दिनै आङो आंनि गोसो बायदि संनोसै गोबाव जाबायमोन अनला दाउ जायैया सङैयाबो आंथ' रोङानोमोन बेयाव फैनासो संफेरदों माइरंखौ नै माबाथ'वाखैनो आङो दाबो दाउखौसो माबाग्रोदों बियो न'नि दैखौ एसेल' होग्रोथोबाय नै दा होबोखागोन नालाय बारसो माइरंखौ माबानोसै ओइ दैजों मा गेलेबाय थादों नोङो हा बिदिसो लागायखाना होयोलै आंना सिगांनिखौ खोमोरनानै नै बेखौ फुनबाय नै एबार गेजेरनि आजुफोरा गावलाबना माबादों नैबेखौ फुनदोंमोन सिगाङाव बेयो दंमोन खाराखैमोन ओमफ्राय आङो बेखौ फुनफेरि कालारखाय बायदोंमोन ओमफ्राय फुननानै बारा मोजां मोनाखै आङो मोजां ओमफ्राय माबा आङो मिथिया मानोथाय बारा ओरैनो मोजां नुयो ओमफ्राय फुननायाव बारा मोजां मोनाखै आरो आं कालारखौ मोजां नुवा मोन्दों बिराद गुफुरथार मानसिफोरनाव मोजां नुगोन खोमा मोजाङानो इसेबां गाज्रिद्राय नङा थेवबो आङो नैबेखौ साबसिन मोन्दों आरोना ओंखायनो बेखौ खोमोरनानै नैबेखौ फुनफिनबाय जोंहा गाबोन मोनसे जायगायाव थांगोन ओंखायनो फुनबाय आङो आगदाथिं दाहाय फुननोसै आगसिथिं फुनग्रोबाय आं बेखौ जा मोजां मोनदों आइया जौ संदों नै बिदै लोंनो न'आव लोंनो होननानै एसे आरोना ओरैनो ओमफ्राय आंहा थिगसे मोजाङै नायना लाखानोसै आंहाबो जौखौनो संनानै देनां जौ फाननानै फैसा खामायनांगोन हारसाफोरनोल' फानगोन आं जौखौ हारसाफोरनो फाननानै हारसाफोरखौ जौ फाग्ला खालामजोबनानै थाब फोथैजोबनांगौ ओइ नङा सरि हामा मालायखौ बिदि होनो हारसा बर'जों जेबो खोथा गैया मानसिया मोजां जानांगौ बेनो आरो ओमफ्राय दाथ' मोनाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननो सानबाय ओमफ्राय आइया नै माबागासिनो दासो माबादों नालाय गुसु खालामनो नागिरदों ओमफ्राय बाबुआबो दिनै थाब सिखारबाय बारा गोबाव उन्दुवासै मबाइल नायगासिनो नै ओमफ्राय साहा लोंनोसै दा नोंथांमोना जायफोर भिडिअखौ नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय